Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel दा बे भिडिअ नायोब्ला जोबजासिम नोंथांमोना माखासे डिटेल्सखौ मोनगोन बेनो जाबाय सैलारि हाइट बेनिफ्राय सेस बेनिफ्राय एग्जाम आरो लोगोसे नोंथांमोननि माखासे सिलेक्शन प्रसेस दा गोबाव खालामा नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना ला बेफोरबादि साख्रिनि आपडेट मोननो स' बेनो जाबाय Bodo Job Info official YouTube चेनेलाव दा लोगोफोर जों गोबाव खालामा अफिसियेल नटिफिकेसन नायगोन सिगांनिखौ मानोना बेखौहाय कन्डाक्ट खालामगौमोन आसाम पुलिसानो सिगाङावबो दा बेखायनो माबादि प्रसेसआव लागोन आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो आखायाव लाबाय दा बेनिफ्राय लोगोफोर हाइटआ 162 नांगोन दा 153 नांगोन बेनि सायाव जों बेयाव आपडेटखौ लाबोदों दा आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टआव बेसेबां हाइटखौ लायो जों बेखौ नायगोन ना 156 लागोन दा हाइटआव गोबां थाबथायो आरो बेयावनो रिजेक्ट जायो आरो बेयाव नोंथांमोना रानिं खालामनो मोननाय नङा एग्जाम पास जाबा बाइचान्स जुदि एग्जामा जाग्रोयोबा देन बेनिफ्राय गोबां बेयाव आफसोस थायो दानिया नोंथांमोना नायदो आसाम पुलिसानो कन्डाक्ट खालामगौमोन सिगांनि आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टआवबो नै 2020 आव जुनाव ओंखारदोंमोन आरो बेनि एप्लाइ जाखाबायमोन नाथाय एग्जाम जायासै अके बे जाबाय स्टेट लेभेलाव नाथाय बिटिसिना जादोंमोन आरो लोगोसे बे दाय बिटिसिना जेबो चान्स गैला मानोना सिगांनिमोन बे गभर्नमेन्टनि स' बेनिफ्राय दायो आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टआव सिगाङाव गोबां पस्ट ओंखारदोंमोन 1000नि बारा पस्ट ओंखारदोंमोन जेराव गोबां पस्टआ दंमोन देन बेनिफ्राय सेलारिया बेसेबां मोनो गोबां कमेन्ट्स खालामदों दा नायदो आसाम पुलिसजों सेम प्रसेस जायो नोंथांमोननि सेलारिया हमना ला नै स' नोंथांमोना फरेस्ट गार्ड हिसाबै मोनदोंमोन नायदो बेयाव 14,000 निफ्राय जागायनानै 60,500 प्लास ग्रेड पे थायो 5,600 नोंथांमोना दानफायाव मोननो हागोन बेनो जाबाय आसाम पुलिसजों सेम प्रसेस स' बे जाबाय ग्रेड 3 पस्टआव गोग्लैयो नालाय बेखायनो सेलारि नोंथांमोना सेम टु सेम थागोन बेयाव नोंथांमोना मिथिबाय स' दानिया दा बैसो एजआ बेसेबां जागोननो स' नोंथांमोना नर्मेल बा हमना ला फरेस्टार ग्रेड 1 बा 21 इयार्स लायोमोन 38 सिम देन बेनिफ्राय एसटि बा 43 सिम स' बेनिफ्राय फरेस्ट गार्डआवबो सेम बैसो 18 निफ्राय 38 इयार्स नर्मेलाव बेनिफ्राय एसटि बा 43 इयार्स स' लोगोफोर बे जाबाय फरेस्ट गार्ड मोनब्ला नाथाय लोगोफोर दानिया ओंखारगोन बेनो जाबाय फरेस्ट बेटेलियन स' बेखायनो 18 प्लास जानाय लोगो लोगो नोंथांमोना चान्सखौ मोनखागोन फरेस्ट बेटेलियनावहाय एबियावहाय हमना ला कनस्टेबलाव स' बेनिफ्राय जुदि आसाम पुलिसजों सेम प्रसेस लायोबा 18 निफ्राय 30 इयार्ससिम चान्सआ मोनगोन एसटि हिसाबै देन इउआरआ जाबाय 18 निफ्राय 25 नाथाय एसटि बा 18 निफ्राय जोंहा 30 इयार्सआ 100% चान्स दंखायो नाथाय जुदि 18 निफ्राय 38 सिम लायोब्ला थ' बयबो चान्सखौ मोनगोन दा बेसेबां लागोन बेखौ आसाम पुलिसनिफ्राय गोदान अफिसियेल नटिस होगोन मानोना बे जाबाय मोनसे बेटेलियन नालाय स' बेखायनो स' बेनि बैसोआ एसे खम थागोन जों सरासनस्रा हमनो हायो जेनेरेलाव हमना ला 18 निफ्राय 25 बाट एसटिआ 18 निफ्राय 30 इयार्सआ बेयाव नोंथांमोना चान्सखौ मोनखागोन जुदि बारायनोबो हागौ जेब्ला बारायो नोंथांमोना मेक्सिमाम चान्सखौ मोनगोन स' बेनिफ्राय फरेस्ट बेटेलियन आरो आसाम पुलिस बेटेलियनजों सेम कनस्टेबलजों सेम एबिजों सेम बेखायनो बैसोखौ जों 18 निफ्राय 30 खौ जों लाथ'नो हायो आरो जेब्ला गोदान फैगोन जुदि फरेस्ट गार्ड होनोब्लासो 18 निफ्राय 38 इयार्ससिम बेयाव चान्सखौहाय मोननाय जायो नाथाय बेटेलियन होनोब्ला थ' एसे खम थानायनि चान्सआ थानो हागौ स' बेनिफ्राय क्वालिफिकेसन नोंथांमोना टेनसन लानाङा फरेस्ट गार्डआव एचएस पास बिदोंमोन नाथाय कनस्टेबलाव एबि एबा बेटेलियन कनस्टेबलाव 10 पास जानो नोंथांमोना चान्सआ दंखायो 10 पास जानाय लोगो लोगो चान्स मोनगोन नाथाय पार्सेन्ट बेयाव बिनाय नङा सिम्पल 10 पास जानो नोंथांमोना चान्स दङ मेल फिमेल गासैबो बेयाव इलिजिबल जागोन स' दानिया मस्ट इम्परटेन्ट आप दा हाइटआव स' एसटिपि हिसाबै नोंथांमोना 153 मेलाव बेनिफ्राय फिमेलावहाय 145 सेन्टिमिटाराव नोंथांमोना इलिजिबल जागोन बेनिफ्राय चेस्टआव 79 सेन्टिमिटार बेयाव बिदों स' बेनिफ्राय फरेस्ट गार्डआवबो सेम प्रसेस एन्ड बेटेलियनावबो नोंथांमोना बे चान्सखौ मोनगोन मानोना आसाम पुलिसानो कन्डाक्ट खालामो नालाय स' बेखायनो आसाम पुलिसानो बे अफिसियेल नटिफिकेसनखौहाय रिलिज खालामदोंमोन सिगांनि बोसोराव आरो देग्लायबो नोंथांमोना मोनगोन बेखायनो चेस्टआ 79 एन्ड हाइटआ 153 सेन्टिमिटार हौवाफोरा स' बेखौ नोंथांमोना गोसोआव लादो नाथाय आसाम पुलिसा बारायगोन ना मागोन बेखौ दायो जेबो बुंनो हाला नाथाय सिगांनिखौ नायोब्ला बेयाव बारायनायनि चान्सखौबो नुयैबादि मोनदों अके स' 153 स' बिनिफ्राय 76 आवबो जानो हागौ नोंथांमोननि चेस्टआ जुदि खमायोब्ला बाट 79 बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों बेनो जाबाय नोंथांमोना स' बेनिफ्राय डकुमेन्ट्सआ नोंथांमोना मेट्रिक पासनि एडमिट बा नोंथांमोननि माखासे बार्थ सार्टिफिकेट मोननैनि गेजेराव एनि वान थाबानो जागोन देन बेनिफ्राय मार्कसिट गासैबो नांगोन 10 पासनिखौहाय आप टु नोंथांमोना जेसेबांनाखि पस्टआव बिनाय थागोन देन बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट नोंथांमोनखौ बिगोन देन बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट नोंथांमोनखौहाय बिनाय जाथारगोन स' बेनिफ्राय ड्राइभिं लाइसेन्स थायोबा मोजां देन बेनिफ्राय स्पर्ट्सनि थायोबा नोंथांमोना मोजां स' बेनिफ्राय पार्सेन्ट थाबा एक्सट्रा नाम्बार मोनगोन ना मागोन दायो जेबो अफिसियेल गैया आरो सिगाङावबो गैखायामोन स' नोंथांमोना बेखौ टेनसन लानो गोनांथि गैया सिम्पोल पास बा नोंथांमोना इलिजिबल जागोन
स' बेनिफ्राय फिजिकेल जाग्रोगोन ना एग्जाम जाग्रोगोन दा सिगांनि बायदिब्ला स' बेयाव फिजिकेल लाग्रोदोंमोन फरेस्ट गार्डखौहाय दा बेटेलियन हिसाबैबो फिजिकेला जानायनि चान्स थागोन लोगोफोर स' बेखायनो प्रेक्टिस खालामदो दा 1600 नङाबा 3200 मिटार्स नोंथांमोनखौ लानो हागौ हौवाफोरखौ बेनिफ्राय फिमेलनि सायाव नोंथांमोना 1600 मिटार्सखौ लानो हागौ स' बे जाबाय नोंथांमोननि फिजिकेल टेस्ट एबा पिएचडि टेस्टखौ नोंथांमोना फार्स्ट स्टेजाव मोननायनि चान्सआ बांसिन बेयाव दङ। स' बेनिफ्राय एग्जामाव नोंथांमोना जीके बेनिफ्राय मेथ्स इंलिश बेनिफ्राय आसाम हिस्टरि जिअग्राफि इन्डियान पलिटि एन्ड इक'नमि नोंथांमोना जेनेरेल एवारनेस बेयाव नोंथांमोना जीके नलेज एन्ड कारेन्ट एफेयार्स थानांगोन फरायनांगोन अब्लासो नोंथांमोना एग्जाम पास खालामनो हागोन आरो बेयाव नेगेटिभ मार्किंबो दङमोन सिगांनियाव स' देग्लायबो थानो हागौ स' 1/2 नेगेटिभ मार्किं दङमोन एन्ड एग्जामा स' नोंथांमोना 100 मार्क्सनि बेयाव नोंथांमोना नुनो मोन्दों जाहाथे नोंथांमोना बेखौहाय मोजां प्रेक्टिस खालामखायो आरो बेयाव नेगेटिभ मार्किं थायोमोन आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टना स' कनस्टेबोलाव थागोन ना थाया स' बेखौ नोंथांमोना नेथ'दो अफिसियेल नटिफिकेसन स' लोगोफोर बेनोसोमोन दिनैनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि माखासे क्राइटेरिया एन्ड माखासे नोंथांनि आपडेट।